Lekia hambai ini tentang soal mulai recyclation ni berlaku. Macam program ini begini parti ya kerja kemudian parti BJP CPM ya kerja sini tiba mau tahu tin family noy butar joining berfaika borono sini tiba mau tahu parti nengai kabai kubai bagi kota nengai te parti nengai langsung borok ini sini bubagrani lahar mengwan cok mengno kabaksa kulai ngai bos karena sini tiba satu kali adhikar untuk coba kali ini borok sini tiba mau tahu parti waktu ini joining kaipeka ani bangai bilai ke hambai tebu cara tahu pun sini tiba mau tahu parti wo kai itu kali bangai samu tanggui tangnai ini wan cok tangnai lono जोंबो media di bisiki komona ni musuh फायदे जोंबो बागरानि wan cok मुते जों sini tiba sani adhikar no जों दायति नालायनायनि बागै जबा खायथानिबो या प्रेसे फायबाय दिनै कबक जावो दानिखे जों जतन सायमानो बयनि पार्टिबो दङै जोंनि दफानि बागै कक सायमेया आबो जों रिसेन्टलि जों लुखा जे जोंनि तिप्रासानो फातारहानि फायरो नै सामानि रो खोनाचा जों बिलायखे दुखु नाङो जे अमाहाय स्टेटमेन्ट अफ नोवै जों हानि बोसा जोंनि महारानी कांचन प्रभा देवी दिनै हाय सालोनो भारतबर्ष बाय गायनाय होनै साइन खालामनानै मार्जार एग्रीमेंट खालामनानै दिनै हानि नक हा ओंबै ब भारतबर्ष बाय गायनाय होनै सयरो जों हानि नक हा हानि बोसारावनो दिनै के फातार हानि फायरो होनै साजावै दंमानि लेखिचिनि बागै दुखु नाङो बयनि पार्टी दंनाय कांग्रेस दंनाय सीपीएम दंनाय बीजेपी दंनाय जोंनि तिप्रासा नेतारो ताबोबो कुनो एकटा कक सामाया मियाफ्रोबो जों नखा आमरा बांगाली पार्टी नि ओंबै बरक जे अमाहाय स्टेटमेंट अमान्य बरक सापर्ट थाय दं जे तिप्रासारो फातार हानि फायो बरक निनि बारमानि फायो बांलादेशनि फायो नै सामानो दिनैबो आमरा बांगाली पार्टी नेतारो सावै दंखो जे तिप्रासारोनो फातार हानि सि फायो जोंनि हिस्ट्री न जोंनि लाइफ मानस लायनानि बागै जे बरक जातियावै दंमाने अमासुं जत जनगण सिथाय अथच जोंनि ताबक যারা বিজেপি ও তিপ্রাসা নেতা দंनाय যারা সিপিএম ও তিপ্রাসা নেতা दंनाय যারা কংগ্রেস ও তিপ্রাসা নেতা दंनाय रो ताबकबो ओ कगनो गसै सामाया जे जों फाता हानि फाया जोंनि हानि नाव फांनि ओंगै जोंनि रानि सिथाङै इन्डिया बाय दाय दं सयरलाय दं जे बरकनि बोसाया बरकनि बुसु नाय बरक सयरया जोंनि महारानी सि सयरो जे अरन जों प्रमाण अमस जों हानि बोसा ni proman no mane ya omahay chobano hamjago tini je phainai dongno bilai ke ani byaktigoto te party ningwe te bubagrani ngwe lamso bilai ke